Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। लोगोफोर दिनै गामियाव हाबा दं आरो हाबा जादों ओंखारबोदों आरो जों नै ओमफ्राय जि अखा हाबाय दिनै फुङावहा अखा हानानै गिसि गिसि जाजोब्बाय नै ओमफ्राय इथिं जिरायगासिनो नै इथिं आरजबो जागासिनो आरो नोंथांमोननो खिथिलांगोन लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो जायबा आंनि चेनेलाव गोदान फैदो साबस्क्राइब खालामाखैबा लोगोफोर प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना लादो। नोंथांमोननि गेजेराव बिदिनो गोदान भिडिअ लाबाय थागोन ओमफ्राय दायो नै इथिं खैना गोदान बरायगासिनो आरो लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोनखौ एसे खिथिलांगोन दायो नै हिन्जाव गोदान लानथिंनिफ्राय फैदो हिन्जाव गोदाननि बिदा ओमफ्राय आखाइ हमहोलायदो आरो दरा खैनानै नै ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअखौ लाजोबनो मोनाखै आरजफोरखौ एसेनो ससे खिथिदो नोंथांमोनखौ लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो।
Jangan pengen juga sini nih. Musa. Hey!